स' लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन नै दा दै बिमाया देरदों आरो देरनानैहाय बेंटल रानिसुन्द्रि नैबे गामियावहाय एसे नांफैबाय आरोना एसे खुरदोंआनो बारा खुरनाखै खुरनाया खिन्थु एसे खुरदों आरो दा नोंथांमोना नायलांनो हासिगोन नै नायदो लोगोफोर नै स्कुलाखौ खाथिथारसै मोननोसै बेवहाय माखासे औवानि बान्दोफोर होनाय जादों दैया एसे गिदिरानो बांद्राय गोलैद्रायबो नङा नायनो हागोन लोगोफोर दा आङो दै सेरावहाय दङ नायदो नै लोगोफोर दा नैबेथिंहाय बेथिं गासैबो दैलामारि गोजासै गासैबो दै गोजा हरैहाय नैबेवहाय एसे खासि दङ बे खासि बारनानै गासै दै गोजा ओमफ्राय दा ओरैजोंहाय नाहरनोब्ला लामा बैजोंहाय लामा दङ एसेल'सै आरोना बे नै बै औवाखौ लांब्लानो लामाया मोनबाय दा बेबादि आरो नायलांनो हागोन लोगोफोर नै लोगोफोर गैलिया एकदम गुसेबल'सै नै बेबादि औवानि ओरैनो थारखौबा होनाय जादों थारमाने दै दाहारखौ एसे खमायनायनि आरो एसे खामानिबो होदों